গজেন্দ্ৰ আমাক এটা চাদা পেকেট পঠাই দিবি বুলি কৈছে। আমি আৰু কৈছে আমিতো ইমান মানুহ পুলিচ প্ৰশাসন আছে নিবে এতিয়াতো এইবিলাক পঠাব নোৱাৰে আপোনালোকৰ কাৰণে ভাত পানী ফল মানে ভাত পানীটো পঠা নাই ফল ফুৰত আপোনাৰ আপেল আঙ্গুৰ কিচমিচ बेसमा उत्तर कश्मीर सोरंगो नांथानानै थानाय साब ब्रैजिसे सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारीमोनजों फन कलनि गेजेरजों रोखा रायज्लायनो हाबाय। फन कलनि गेजेरजों सन्जय बसुमतारीया थोंजों रायज्लायहरनो हादों आरो फन कलनि गेजेरजों थांखु एबा जाग्रा सादाजों लोगोसे जाग्रा मुवा बेसाद बिहरदों। खम समनि गेजेरावनो 60 मिटारनिबो बांसिन गुदुं सिङाव नांथानानै थानाय साब ब्रैजिसे मावथिफोरखौ बोखांनो हासिगौ। मख'जाथावदि गुदुं सिङाव नांथानानै राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारी बिथांमोननि थाखाय गासै गंब्रैसो एम्बुलेन्स जायगायावनो साखाफारा खालामनानै थाबाय। लोगोसे बे समाव साखाफारा गोबां हाइ लेभेल डक्टर आरो बायदिसिना मेडिसिनफोरखौ जायगायावनो साखाफारा। लोगोसे खौरांगिरि गजेन्द्राबारि फन कलजों सन्जय बसुमतारीया थांखु एबा जाग्रा सादा बिहर होननानै मिथिना मोनो। लोगोसे राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारी बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोराबो बिटिआरनि गाहाय मावख'गिरि प्रमद बर'नि मददाव रायजोनि गेजेरजों थांलाय फैलायनि मदद खालामनानै होयो। গজেন্দ্ৰ আমাক এটা চাদা পেকেট পঠাই দিবি বুলি কৈছে। আমি আৰু কৈছে আমিতো ইমান মানুহ পুলিচ প্ৰশাসন আছে নিবে এতিয়াতো এইবিলাক পঠাব নোৱাৰে আপোনালোকৰ কাৰণে ভাত পানী ফল মানে ভাত পানীটো পঠা নাই ফল ফুৰত আপোনাৰ আপেল আঙ্গুৰ কিচমিচ बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।